माब्ला खौसे जागोन बर'आ? दिनै BPF, गाबोन UPPL, सबनिया BJP, बायदि बायदि कंग्रेस, मानो बिदि बर'फ्रा? दिनैनि समाव खौसे जानाय, खौसे जा बर'फोर। बिदि हारसिङै आलानै आथानि दाजा। मानोना हारिनि सम आरो बिथांखिया बे नङामोन। जोंनि सोरजिनाया आलादा बड'लेण्ड रायजोसोमोन। बेबायदि पलिटिकेलि गावस्रानाय, गावजों गाव नायनो बालायनाय बिदि नङामोन जोंनि हारिनि थांखि आरो जोहोलावफोरनि थांखिया। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, मानो बेबायदि खालामजोबखो? गिदिर गिदिर बुजिनाबो मिथिनाबो बे दैदेनगिरिफ्रा मानो बिदि खालामजोबखो बर' हारिखौ? दिनैसिमबो गोसोआ गाबखाङो, अ जोहोलावफोर, नोंसोरनि जिउ आत्माया गोजोनदोंना गोजोनाखै? आरो माबायदि दङ नोंसोरनि न'खरफोरा? आरो खायफा दिनैसिमबो जेलाव जोबजानाय दङ, दाबो उदाङै जानो हायाखै। नाथाय बिसोरनि थांखि आरो बिथांखिफोरा मामोन आरो दा मावनाय थांखिफोरा मामोन आरो फैनाय समाव माबायदि जालांदों, बेफोर गासैबो पलिटिकेलि दैदेनगिरिफ्रा सेस खालामजोब्बाय। नाथाय नोंसोर दाबो नुदोंब्ला अलखदखौ नुदों हारियाव माबायदि जालांदों। दाबो नोंसोरहा सम दङ, मानोना हारिखौ जौगाहोनाय आरो मोजां गेरेमसा हारि खालामनो हानाय। नाथाय बियो BPFनि बियो UPPLनि बिदि नङा। नाथाय ज'यै ज' जा आरो मोनसे मोजां खामानि मावलां। नङाब्ला हारिया जेब्लाबो जौगानो हानाय नङा, गावस्रागोन, गावजों गाव बुथारलायगोन आरो हारिया ओरैबायदि जालांगोन, धोरोमाबो आलादा जालांगोन, गाननाय जोमनायफ्रा आलादा जालांगोन, बुंनायफ्राबो आलादा जालांगोन, गासैबो आलादा जालांगोन। आरो रावबो बेयाव माहाजोननिफ्राथ' बुंनो नाङा, माहाजोननिफ्रा गासैबो गावनि फिसाफोरखौ इंलिस मिडियामफ्राव सोगोन आरो दुखियाफ्रा बेबायदिनो जायफ्रा माहाजोन जागोन आरो जायफ्रा दुखिया जागोन, जायफोर गियानि जागोन आरो जायफोर मोनाखै, सोलोंथाइ मोनाखै, बिसोर सोलोंथाइ मोनैबासिनो थालांगोन। बेनिखायनो बर' हारिया मा जादों दिनैसिम नायनांगौ आरो हिसाबै।